खुलुमबाय। गिबियावनो बयनिसिमबो निमाहा बिग्रोनाय जाबाय। आंगोनि गासै रायजो राजा नोंथांमोन, आंनि फंनैसो खावलायहरनाय बाथ्रायाव गोरोन्थि जायोब्ला आंखौ गावनि असे आंगो फिसा सानना निमाहा हो। आंगोनि बर' फिसा बिनानावमोन, जाय बिथांमोना नोंसोरनि गाज्रि खामानिखौ हेंथा होदों एबा बादा होदों, एक्स एनडिबि आदामोना, बिसोर नोंसोरखौ गाज्रि सानना नोंसोरनि जिउआव गाज्रि सम फैथों होनना, नोंसोरनि इयुना गाज्रि जाथों होनना हेंथा होआखै। नोंसोरनि बिमा बिफा, हारिनि, समाजनि आरो नोंसोरनि इयुना मोजां जाथों होननासो हेंथा होदों। बिनानावमोन, नोंसोर गाज्रि दामोन एक्स एनडिबि आदामोनखौ। दिनै एक्स एनडिबि आदामोनहा हारिनि मोजां खामानि मावसेयावबो, गावनि जिउखौ दान होना हारिखौ सिबिसेयावबो जेबो फिथाइ मोनाखै। थेवबो दिनै हारिनि थाखाय आरो इयुन जोलैखौ सानना खामानि मावदों। नोंसोर बेफोरखौ मिथिदोंना बिनानावमोन? दिनै हारिनि इयुन जोलैया नोंसोरनि आखायावनो। बिनानावमोन, नोंसोरनि सिमाङानो बिमा बिफानि सिमां। दिनै नोंसोरनि बिमा बिफाया नोंसोरखौ बुथारनोबो हाया, लाजिनायजों मोखांबो दिन्थिनो हाया, गोसोआव दुखुनि मोदै लाना दं। मानोना नोंसोरनि सिमाङा बिमा बिफानाव दं। नोंसोर बेखौ मिथिदोंना बिनानावमोन? बिनानावमोन, नोंसोर मिथिगौना, दिनै गुवाहाटि नोगोरमायाव गोबाङानो नोंसोरबायदि लाइमोनफ्राबो खामानि मावनानै गावनि जिउ, गावनि बिमा बिफाखौ जाहोबोगासिनो दं। नोंसोरनि थाखायनो थारै बिसोरबो मुं सुजायोब्ला मा जागोन? बिनानावमोन, जोंनि जिउ थासान्दि, जोंनि लुबैनाय एबा मानसिनि लुबैनाया जोबनानै थाङा। गाननाय जोमनायानो होन, जानाय लोंनाय गासैबो। बिनिखायनो आं खावलायो जोंनि हारिनि गासै बिनानावमोन, बेफोरबायदि खामानियाव दा आगान हो। मानसिनि जिउआव खामानिनि आंखाल गैया, आथिं आखाइ थायोब्ला। एसेनोसै, गोजोन्थों। जै बर' हारिनि।